हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दाहाय आङो थांनो ओंखारदों मैगं लायनो आरोना आंना बारिया मोनसे दुब्लि बारलायनांगौ आरोना नै ओरैजाय ओरै दुब्लि बारनांगौ नै ओरै नाहर ओइ जरावसो आंनिया बारिया ओमफ्राय बेखौ बारनानैसो मोनो आरोना मुला मैगं एबार बोसोराव फार्स्ट टाइम जानो नागिरदों मुला मोनजासिगोन आंनो जावग्लिनानै फोनाय आरोना मुलाखौबो थुदो बिदिब्ला आंनि मुला फोनाया माबायदि जादों नायलांबाय थादो लोगोफोर नै बेयावनो आरोना हाग्रा गुदु नुहुरखायो ओमफ्राय जायगाखौ हाग्राबो जाखाबाय आरोना बिराद हाग्रा जाबाय सबाय फोनानै जा हाग्रा जाखाबाय नै सबाय फोजोबदों आरोना गय बागानाव ओमफ्राय जा हाग्रा जाबाय आरोना सबाय फोनानै ओमफ्राय नै आंनि मुला बागाना नै ओइ इयाव गाफ्लेन फैदों नामा नोंलाय नै आंनि मुलायानो आयै गोजौ गोजौ जाथारबायलाय माथो दासान्दि फैथारियावनो आंनि मुलाया बेनो आरोना ओरै दंजोबो दुन्दिया फोदोंमोन दुन्दियाया रज'वाखसै नै बेखौ जाखांबाथाय फुनानै जाखांबाथाय एबार लाफा लागावनोसै आं हाग्रा जा नै न'आव मोननाय थाजा थाजा मैगं नै नाङा खेबनाङा एसे माबा आं ओरै देखायना ओरै खाथियाव लाबो नै थाजा थाजा न'आवनो खुनु हासारनि माबा गैया आरोना बेबहार गैया खुनु सैमान जादा जा बरिया गोथाव जाखागोन न'आवनो मोननाय मैगं मालाबानो बिराद देरनानै थाबाय माथो देरद्रायलायसिगोनसैहाय आयौ नै खुथि जादों फारसेनिफ्राय फुजोबसै बिथिं लाफा फोबावनांगौ नालाय लाफा फोनांगौ नालाय ओमफ्राय फारि फारि फुनसै आरोना खनसेनो बासिलायला लाफा फोफिनबावनांगौ बेखौ जाखांनानै बेखौ फोखांनानै बेखौ फुनानै जाखांनानै ओमफ्राय लोगोफोर आङो बायनानैबो जाफेराखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम जानाय जासिगोन न'आवनो मोननायखौनो बायनानैबो जानाय जाथाराखैमोन आरोना ओमफ्राय जाबायबो आरोना नै लोगोफोर थोबायबो खादासे फुबाय आं ओमफ्राय नै बेखिनियावनो खादासे मोनबाय आङो बे ससेयावनो खादासे मोनबाय आरोना थोबाय दिनैनि खिनिया ओमफ्राय थांनोसै जों दा थांफिनसै बेफोरबो दा थांफिनसै आरोना ओमफ्राय नै ओरैजाय गय बागानाव खख्लिं होजोबदों आरोना इनि खख्लिं गायदों ओमफ्राय ओरैबायदि सबायफोरा हाग्रा जाबाय सबायखौदि बोरै फुबावगोन सिन्था खालामबाय आं फैदो थांसै इयावनो लानांगौ सायखांनानै नै इभिनिं वाक खालामहैनोसै आरोना जों ओमफ्राय खोमसि जाथारबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जागोन आं बेनिफ्राय लानो हानाय नंला खोमसिबो जाबाय आरोना
बेरायनोसै इभिनिं वाक खालामहैनोसै आरो